हेलौ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि sabitadaimaryvlog8040 चेनेलाव आरोबाव गोदानै खुलुमहरनाय जासिहरबाय दे ओमफ्रायो लोगोफोर जों मोनसे जायगायावसो थांनो नागिरदों आरो अबे जायगायाव थांनो नागिरदों होनबा दा आङो ससे लामा थांबा खोन्थालांसै फारि फारिनो ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो जों बयबो देलायनानै दंखायो नै बुरजाथार बिबोनांबो दंफैयो पिकनिक जाहैनोसै आइपवालियाव पिकनिक जाहैनि ओमफ्राय दा थांनोसै लोगोफोर नै बोरायाबो रेडि जाखाबाय जोङो ज'नो गासिबो आंनिसो बिगा लाबोदों थांनोसै ओमफ्राय साउन्ड बक्स लाखाबाय नै नोंथांमोना एसेब्ला मोनथिखाबायना जों बबेयाव थांनो नागिरदों जों आइपवालियाव थांनो नागिरदों लोगोफोर खोन्थालांसै आरो फारि फारि मा मा दङ आंथ' दिनैसो थांनो नागिरदों थांफेराखै खुनु दिन ओमफ्राय दिनै थांनो ओंखारलायबाय लोगोफोर जोङो ज'नो ओमफ्राय दा नै माजोंसो थांबावनांगौ आसोबारसिम थांसै जोङो माजोंथो थांबावनांगौ जाखो ओमफ्राय नैबे आंनि ओंख्रि संनानै लाखाबाय लोगोफोर आंना मिरामिससो नालाय ओमफ्राय बिसिनाबो दंखायो बिसिनाबो खावसे संनानै लाखाबाय ओमफ्राय माखासेखौ हजोंसो संहैगोननो पिकनिक जानायनि खोथा नालाय ओमफ्राय नै लाफा लाबाय ओमफ्राय उन्दैफोर जिरायनो मानो कारपेट एरि लाजोब्बाय गासिबो नांगौखिनिखौ लाखाजोब्बाय दा थांनोसै अबेथिं गयथिं दे थांदो मा माथो जाया बे दाब्लाय जाबायथ' होमबासो थोयोनो गारिया थांसै बेजों थांसै गोजानथाय खाथसो बे फिसाजोखौसो थांबाय थानोसै जोङो दा लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय गारि गंसे फैबावबाय नै बिहावफोर गारिया गंनै जागोन विंगार गंसे ओमफ्राय नैबे गंसे दसे ओंखारथ'दों रुनि खाथायाव माबा लानो नागिरदों आरो दंजोबो नै आयै आयै बिखुनजो सनाफोर बिबोनां सनाफोर दंजोबथारो नै आफाया हनै आया दे दा थिगसे मोसागोनलै आयौ फैनांला दासो मोनदों न'लाय फाइनालि आइपवालिया हम लोग गराय आइपवालि
गिदिर बुरजा लाबाय खम खरस खालामबाय फैसा खालामबाय आरो माबा एथम सावनो होननानै माबाबा मा होनो गुन्दैखौ लाना फैबाय Nengwa. Sini ada, sini. Sini मोनबाय आफा sini साफात मोनबाय Namun ke? Hai. बाथोन देग्राया जोंना मोजांथार
Angna, kenapa? Hah? Nâng ạ. Ayo, halango. Gosong Mwsabai. Mana naik kai? Angrai, sesat video. Kita beras punya miramis sangat singkong. Oi, bujuk, semua. Mami.